लोगोफोर जों दा नै आयं हटेलाव सफैलायबाय आयं हटेलाव दा आयं हटेलाव माबायदि बेखौ नोंथांमोननो आं एसे दिन्थिनोसै नै बेनो आब'आ आयं हटेलनि मालिक आब' मा खालामबाय थाखो नोंलाय अ हटेला मोजां सोलियोना आब' नोंना बिथाङा जाबाय जोंनि आमाइनि फिसाजो लोगोफोर आंनि आमाइनि फिसाजो क'क्राझार फ्लाइअभार गाहायाव ओमफ्राय दाथ' मोनानायखाय बारा माबाला ओमफ्राय दा जोंखौ दिनै आलासि जाहोगोन बिथाङा बिथांनि हटेलाव बिराद जेबो मा बेदर मोनो आब' अमा मोनो अमा फ्राय अमा खाजि औ ओमफ्राय दाउ बेदर बोरमा रुटिबो होयो नामा रुटि न'खरैनो बेहाय मावो नैबे सासेयाथ' बाजै नोंथांमोनहा नुगासिनो दंखायो बाजै हाय होनहरदो नैबे आब'नि फंबाय असेनि हिन्जाव नैबे बाजैया बिसोर जाबाय जोंनि आमाइ हा बावनो जों थारमाने न'आव बाय हटेल होयो नालाय न'आव संनो सोलाबला ओमफ्राय जोंखौ बेयावनो जाहोसिगोन आरो आब'आ मा ओंख्रि संखो आब' जोंनो मैथा ना ना बाथोनबो बाव बरिया साब्रैथारसिगोनलाय जोंना ओमफ्राय नोंथांमोनहा मालाबा फैबाय बायोबा फ्लाइअभार गाहायाव नैबे आयं हटेलखौ नागिरनानै फैदो बिनिफ्राय आब'नि हटेलाव जाफैदो लोगोफोर दिनै दिन्थिबाय आङो दे जोंबो जिरायनानै जालांसै ओमफ्राय बिनि खाथियाव मा दंबावो नायनि नै खाथियावनो जौ दखानबो दङ बबे बेहाय मा मोनो नै मेनुआ नै बेवहाय बे आयं हटेलाव आब'नि हटेलाव मा मोनो नै अमा फ्राय पर्क फिस फ्राय अमा खाजि पर्क रुटि परथा टि साबो मोनो आब' फुङाव बेयो चिकेन जारि बुट मा चिकेन जारि बुटआलाय माने जेरि बुटि माबा सुप माबि जेरि बुटि मटन कारि बरिया लोगोफोर नोंथांमोनहा मालाबा फैबा बे फ्लाइअभारनि गाहायाव सिंखावरि बाजारबो होनो नामा आब' बेखौ सिंखावरि बाजाराव आयं हटेलाव नोंथांमोनहा हाबफै नै बेहाय रुटिबो होनाय जायो बेहाय मोजां बर'नि हटेल मोजां बेहाय जानाय मोनो बेनिफ्राय बिनि साखाथियावनो मोनसे जि दखानबो दङ सोरबाफोर फैनानै दख'नाफोर बायोबा बेवहाय बायनानै लांनो हायो जोंबो नैबेलाय बेनो आब'नि हटेलनि लोगोसे नै जि दखान दङ बेवहाय दख'ना गोदान लाबाय दे नोंहालाय लाया मा दखान मोनलाय आगै नोंना मा दखान ब्रह्म स्टर नै ब्रह्म स्टर फ्लाइअभार सिंखावरि बाजाराव ना सिंखावरि बाजाराव मोनसे दखान दङ फिसा नुनायाव नाथाय बिराद मोजां दख'ना दं नै लोगोफोर नोंथांमोनहाबो नैबे 1100 ओमफ्राय नैबे 2500 700 800 दख'नाफ्रा मोजां नैबे 1800नि मोजां दख'ना दङ बेनिफ्राय माब्लाबाफोर फ्लाइअभाराव बेरायफैयोबा नांगौ जायोब्ला बेवहाय बायफैनो हागोन मोजां नुदोंथ' बेखौ ना बिराद मोजां नुदों एसे जोमनानै खिथालाय माबायदि नुयो मोजां नुदोंना बेखौनो लानोसै आं बारा दामनिबो नङा 200 थाखानि होननायखायसो लानो नागिरबाय आं नंगौना दे आङो मालाबा हाथाय खालामनोबा बावनो फैसिगोन आं दा फैसाबो मोनबोआखिसै नङाबाथ' आङो दख'नाबो लांगौमोन मोजां नुदोंथ' दे बेखौ लानोसै आं लोगोफोर दे
नै हटेलाव ओंखाम जाबाय जोंहा बे दखानाव नंला हटेलाव जाबाय नालाय प्लास्टिक थोरसियाव होबाय आरो लोगोफोर माने औ मोनानायखाय सुनो बाबाय बेनिफ्राय न'आव जानाय मोनबाय माबानि काहानि थोरसियाव मोनजागौमोन नै आब'आ मालिकआ उनावसो नै दखानिया गासिबो बेखौ फैजोब्बाय लोगोफोर गासिबो दखानदारि दखानि ग्रुप लागोन दे लोगोफोर आयं हटेलाव ओंखाम जागासिनो दं जों आब'नि हटेलाव बिराद गोथाव मैथाजों ना बाथोन ब्रयलार भाजा ओमफ्राय सबाय बिमा भाजा नै बाबु होफैनाय जलफि बाथोन मोनजाबावबायसो साराय 8टा जाबाय नाथाय ना दखानफ्रा जेबो बन्द जायाखैनो आब'आ ना लांफाखाबावसैनो गाबोन हटेलनि नामा आब' न'नि थाखाय दे नोंखौ लोगोफोर जों जाखांबाय लोंखांबाय दा थांनोसै बेनिफ्राय आंनि भिडिअखौ आं मोजां मोनोब्ला नोंथांमोनहा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै हो जों फैदोंमोन फ्लाइअभार गाहायाव माने सिंखावरि बाजार होननाय मोनसे बाजार जायो बेहाय आंनि आब' माने आमाइनि फिसाजो बियो मोनसे हटेल होयो आरो फिसा थुबथा बिराद मोजां सोलियो बेवहाय आब'आ न'आव ओंखाम संनो सोलाबैखाय गावनि हटेलावनो जाहोफैबाय आरो जोंखौ ओमफ्राय जोंबो जाबाय लोंबाय ओंखारबाय दा थांनोसै नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै शेयार साबस्क्राइब आरो लाइक खालामना होदो थेंक इउ